बिस्कुट एसे सावसबनोसै लोगोफोर। मा जाबावनो बाहेराव आंथ' माने एकदम लोङाबो आरो निल बायदिसिना माबा माबि इन्टारेस्ट गैयाना बिस्कुटफोरजों थायो आरो। हेलौ एभ्रिवान, गुड मर्निं टु अल, वेलकाम बेक एगेन रायजोफोर। बयखौबो चेनेलाव फिन खेबसे बरायग्रोनानै लानाय जालायबाय। थ' लोगोफोर, नैबे समावहाय ब्लग भिडिअ लानानै फैनाय जादों। एसे सेहेरा पार्टि गासिबो माने गोसोम जानाय बायदि जादों ना। थ' बिराद गरम जोंनि जायगायावहाय, बेखायनो एसे माने मोखांफ्राबो गोसोम जाजोब्बाय। थ' उपाय गैया, जायगाया गरम माने। थ' लोगोफोर, दिनैहाय फ्रि टाइम मोनदों, थ' बेनिखायनो एसे ब्लग भिडिअ बानायनाय जालायबाय आरो ना। थ' नैबे समावहाय आङो दा एसे ओंखाम ओंख्रि माने जानायनि आदार एसे लाहार फाहार खालामगासिनो, लोगोफोर दिन्थिलांगासिनो, नायलांबाय थायोब्लानो जाबाय। थ' जायफोरा इन्टारेस्ट मोनो ब्लग भिडिअ नायनानै थ' नायलांनो हागोन। लोगोफोर बिदिब्ला जागायलांदों। दालि मैगं फ्राय खालामगासिनो, दालिजों आलु होबाय आरो बिथिंजाय नै ओंखाम एसे बानायबाय आरो ना। थ' ओंखामा अलरेडि जाखाबाय आरो ओंख्रिया मोनोब्लानो जाबाय आरो। संगासिनो नै एकदम बरिया एवना लाबाय आङो। दा बेहाय दै एसे होनोसै, थ' ग्लुब ग्लुब गोदौबाथाय आरो जाबाय आरो ना। थ' बाहेराव बिदिनो उपाय गैया, खामायनायावथ' आरो बिदिबाबो सोलिनांसिगोन आरो ना। दा बेलासिफोराव एसे चिकेनफोर जानांसिगोनलाय। माबा माने एकदम खालि जानानै दं नै जोंना, जेबो गैया दा मैगंफोर, फ्राय माने जानाय जाजोब्बाय आरो ना। बेहाय दा एसे मैगं बेलासियाव लाबोनानै दोनफैनोसैलाय, एसे बाजारथिं ओंखारलांसै माने लोगोफोर। दा लोगोफोर रुमाव मा मा गैया बेखौ एसे काउन्टिं खालामगासिनो दङ। हाइजें नांगौ आरो बिनिफ्राय बानलु, बिनिफ्राय आरो सामब्राम गुफुर, आरो बिनिफ्राय अनियन नांगौ आरो थाव गोथां बायदिसिना आरो ना। बेबायदि सब खालि जाजोबनानै दं गासिबो। थ' दिनैहाय बाजार खालामगोन आरो बाजार खालामनानै एसे लानानै फैनोसैलाय आरो ना। थांनानैथ' थानांबायना। थ' लोगोफोर नायलांबाय थायोब्लानो जाबाय, आं दिन्थिलांगासिनो। ओंख्रियाबो ओरैबायदि बरिया गोदौबाय नै, ओंख्रिया एकदम गोदौगासिनो। दालियाबो माने पेकेट पेकेट मोनखायो नै, टेनसन गैया आरो ना। दालि नै बिथिं आरो बेयो मस्ला मोननाय बायदियानो जाबाय आरो ना। मोननोसै नै, मोननाय बायदियानो जाबाय। फाइनालि लोगोफोर जोंना ओंख्रिया मोनबाय। आङो संगासिनो माने नै आरो ना। थ' संगासिनो दं नै, थ' मोनबाय। आरो लोगोफोर, नोंथांमोना बयबो मिथिखायो बाहेरायाव थाग्राफोरा ना, गोबांथार ब्रादार्सफोर दङ बाहेरायाव थाग्रा। थ' मिथिखायो बाहेरायावहाय माखासे मानि जायगाफोराव जोङो जानाय लोंनाय बेबायदि फ्रि मोनो। थ' आरो माखासे जायगायाव गाव गोसोबायदि बानायनानै जानो हायो। फ्रिखौबो माने जाबाय थानो हाया, मालाबा माबायदि खाना फैयो जेबो मिथियाना जानायफ्रा। नाथाय गाव बानायनानै जायोबा गोसोबायदि फ्रेस जानो हायो आरो ना। थ' जोंनियाबो फ्राय गासिबो फ्रियानो, नाथाय नैबे जानायखौ जोङो खुद गाव बायनानै जायो आरो ना। रुमफोरा गासिबो सब फ्रि, थ' गेस बायदिसिना गासिबो फ्रि आरो ना। थ' खालि जोङो बानायनानैल'सो जानांगौ। आरो बेबायदिनो माइरंफोराबो गासिबो फ्रि, जोङो खालि बानायनानै जानांगौ आरो ना। थ' गावनि गोसोबायदि दावदै जानोबा दावदै जाब्रबनो हायो, आरो बेबायदिनो बेदरफोर जानोबा गोसोबायदि रुमाव जि जानो गोसो ना थ' जानो हायो आरो ना। खालि बे जायगायाव मानसिया एसे गोसोम जायो, प्रब्लेमा बेल'सो। थ' लोगोफोर, ओंख्रियाथ' मोननाय बायदियानो जाबाय। दा जानोसै आरो जानानै एसे बाजारथिं ओंखारलांनोसै आरो ना। लोगोफोर, आङो माने बिखेखै बाहेरायाव फैनायनि मेन खारना जाहैबाय, आङो बाहेरायावनो एसे थानो सानबाय। माने बेबायदिनो बेसेबांसो बोसोर हायो टारगेट खालामदों आरो ना। बेबायदि खमैबो 5खौथ' थाखानांगोन बेबायदि सानदों आरो। थ' 5 बोसोरसो थानो हायोबा एसे मोजां जायो। माने थांखि दङ आरो ना, जिथुनाखि बे थांखि, आं बे थांखिखौ एसे सुफुंनो सानदों। नाथाय गोबांथार स्ट्रागल आरो खस्थ' खालामनो गोनांखा। खस्थ'खौ लोगोफोर बुंनानै फोजोबनो हाया। मानो होननानै बुङोब्ला लाइफआनो खस्थ', आरो मानसिनि जिबना ओरैबायदि खस्थ', माने सान्थि गैया जेरावबो। न'आव थाबाबो माने सान्थि जाखाया, थाखा फैसा थाबाबो सान्थि जाया, आरो मानसिनि लाइफआव सान्थि गैखाया। थ' बेनिखायनो दा एसे आं बाहेरायावनो बेबायदि स्पेन्ड खालामनोसै आरो ना, टाइमफोरखौहाय वेस्ट खालामनोसै।
एसे माने 5 बोसोरसो आं थानायनि प्लेनिं खालामदों आरो मेन आंनि उद्देश्यआ जाबाय आं ओरै बाहेरथिं दावखोनो माने टारगेट खालामदों आरो बेबायदिनो आं चेनेलफोरखौहाय लागायगासिनो दङ आरोना बबेबा समाव फेइलरबो जानो हागौ आरो बेजों एक्सपिरियेन्स जोङो जालांबाय थानो माने एसे फरेन कान्ट्रिथिं दावखोनो नागिरदों लोगोफोर फरेन कान्ट्रिथिं माने दावखोनो थाखाय एसे आङो टारगेट लादों आरोना थ' लोगोफोर फैसानि गोनांथि दै रांनि जोबोद गोनांथि आरो बाहेरायाव थायोब्ला नोंथांमोना बयबो मिथिखागौ गोबांथार खस्थ' आरो स्ट्रागोल गावनि गोसो बायदि लुबैनायफोरखौ समाव मोनाबो जानो हागौ गोबांथार खस्थ' आरो गासैबो मानसिनि थाखाय नङा दै बाहेरायाव गोबां खस्थ' आरो समावहाय नोङो रायजानोबो गोनां जागोन सैमा बायदि रायजानो गोनां जागोन आरो नोङो बेखौ सैज्य खालामनो हानांगोन आरो जेब्लासिम नोङो मालायनि सिङाव थागोन ना नोंखौ बाहायगोन गोबां समाव गोबां खामानिफ्राव नोंखौ बाहायनोबो हागौ आरो गावनि इच्छा बायदि मावनो हाया आरोना जिमानब्लाबो मानो खारन जोङो मालायनि सिङाव दङ थ' बिनि थाखाय मालायनि आथिं सिङाव थानायनि थाखाय जोंखौ बेबायदि बाहायगोन गोबां समाव जोंल' नङा जायफोरा बाहेरायाव थायो थ' गोबांखौनो बाहायगोन जि लाइनानो जाया मानो नोंनि खामानिया हटेल लाइननिफ्रायनो जा माबेबा मोनसे सोरनिबा न'खौ बेंनायानो जा ना थ' गासैबो खामानियानो जाया मानो नोंखौ बाहायखागोन खारन बिसोर बाहायनो थाखायसो लादों आरो फैसा होनानै बेवहाय लादों बेनिखायनो नोंखौ बाहायगोन नाथाय दिनै जोंनि जायगाफ्राव बेबायदि जबनि आंखाल दिनै जोंनि जायगायाव गोबांथार बेबायदि जबफोर मोननो हाया आरो जबखौ मालाय सोर साबैसेनो होनो दिनै सरकारि बयबो जुदि सरकारि जबखौनो जुदि नागिरजोबोब्ला दिनै मोननाय नंखाया आरो जोंनि जायगाफ्राथ' आरो गोबां अभाबनि जायगाखा जेरावनाखि बिहारफोर बायदि आरो आसामफोर बायदि जायगाफ्रा गोबांथार अभाब ना जेबोआनो गैया होननानै बुङोब्लाबो भुलानो गैया थ' खालि बे गामियाव ओरैनो थानानै माइ बायदिसिना ना फिसा फिसौ गोबां खेथि मावनानै सानबेसे दिन सोलिनो आरो बयबो हाया आरो नोंनो गोरान खेथि मावनो थाखायबो गोबांथार हानि गोनांथि जायो आरो मोजां हा नांबाय बेवहाय ना गोबांथार बेबायदि फार्मिंफोर खालामनो सानोब्लाबो नाथाय जोङो जायगायाव थानानैबो फार्मिं खालामनानै जोङो आर्निं खालामनो हायो आरो जिबौदारि नोङो फार्मिं खालामनो सानदोंब्लाबो नोंहा ट्रेनिं गैयाबा जेबो साक्सेस जानो हाया नोङो बेवहाय जिबौदारिफोरखौ जोङो दिनै फिसिनानै फेदेरनानै फाननायाबो इमान सहस नङा गोबां समाव बेयो थैनानैबो थाङोना थ' जोङो इन्सुरेन्स बानायोब्लाबो जोङो टाइमाव जोङो मोननो हाया थ' नेनो गोनां जायो थ' बिनि थाखायनो जुदि जोङो दिनै बाहेरायाव स्पेन्ड खालामनो हायोब्ला 5 बोसोर 10 बोसोर जुदि जोङो दिनै थांहोनो हायोब्ला ओरैनो न'आव थास्लायस्लाय थ' जोङो गोबांथार आर्निं खालामनो हायो आरोना थ' आर्निंआ जाखायो फैसानि जेबो टेनसन गैया बाहेरायावहाय थ' जों थानायावबो बेबायदिनो फैसानि जेबो टेनसन गैया थ' फैसाखौ मोनखायो आरोना थ' मावनो हायोब्लानो फैसाखौ मोनो आरो आङो फरेन कान्ट्रियाव माने थांनो थाखाय एसे टारगेट खालामदों थ' दा बर्थमान इण्डियायावनो दङ आरो इण्डियानिफ्राय बाहेरसिम आं थांनो थाखाय प्लेनिं खालामदों आरोना थ' नाजागोन मा जायो जुदि इसोरा मोजाङै लाखियोब्ला सानसेबाबो मोनहैगोनखौ आं आसा खालामदों आरो बेबायदिनो नाजानायनि गेजेरजों किसुमान खामानियाव साक्सेस जानो हायो गासिबावबो जाजोबनो हायाब्लाबो ना थ' दिनै इउटुबावबो सहस नङा गोबांथार कम्पिटिसन नोंनायनि दिनै इउटुबाव भिडिअ फैयो ना थ' इउटुबजोंबो गासिबो साक्सेस जाजोबनो हाया इउटुबाथ' आरो बियो सहस नङाना भिडिअ बानायोब्लानो जे फैसा मोनो बे नङा दिनैसिम गोबांथार भिडिअ बानायबाय नाथाय इउटुबाव सारेनाबो फैसा मोनाखै आं दिनैसिमबो थ' सहस नङा मनिटाइज जायोब्लानो इउटुबाव फैसा मोनो बे नङा दिनै गोबां नोङो स्ट्रागल खालामनो हानांगोन खस्थ' खालामनो हानांगोन गासैबो खामानियावनो खस्थ' दंखायो थ' बेनिखायनो गावनि आथिङाव जोङो गसंनो थाखाय स्ट्रागल खालामनांगोन मानसिनि जिबना सान्थि गैखाया जेरावखि थाया मानो न'आव थायोब्लाबो हाग्रायाव थायोब्लाबो मानसिनि लाइफआ माब्लाबाबो सान्थि नङा आरो इसोरा होखायाखै मानसिनो बेबायदि फ्रिदमखौ ना थ' दसे समनि थाखायल' सान्थिनि खिथुआवनो असान्थिया थाफाखायो ना मोजांजों लोगोसे गाज्रिया खिथुआव सानफ्रामबो थाफाबाय थाखायो जेरावनाखि सैतान लुसिफार होननानै बुङोना थ' मोजांजों गाज्रिया सानफ्रामबो थाफाखायो थ' बेनिखायनो जोङो लाइफआव नाजानांगोन आरो सेस्था खालामनांगोन सेस्था खालामनायनि गेजेरजों जोङो किसुमान खामानिफ्रावहाय जोङो साक्सेस जानो हायो आरोना थ' आङो दा बे थांखि लानानैनो दिनै बाहेरायाव एसे आङो सेस्था खालामनो सानदों मा जायो आंबो बेखौ बुंनो हाया सिगांनि खोथाखौ रावबो बुंनो हाया मा समाव मा जायोना जुदि इसोरा मोजाङै लाखियोब्ला
देहा मोदोमखौ थ' ट्राइ खालामगोन बाहेरायाव थांनो थाखाय आरो एसे माने बाहेरायाव बेरायनो बिराद गोसो आरोना लाइफआथ' मोनसेल'खा आरो बेबायदि नेक्स्ट जोनोम मोनगोन बेखौ आसा खालामाखै थ' मानसिनि जिबना बेबायदिनो थास'लाइनि दैनि समान थ' थैनाय थांनाया जेरावबो थागोन इजराइलाव थायोबाबो थागोन थैनाया दुबाइयाव थायोबाबो थागोन जेरावखि जाया मानो ना थ' जिउखौ दान होनांगोन जेब्ला इसोरा गोसो अब्लानो लांगोन थ' बेनिखायनो बांद्राय साननो गोनां जेबो गैया मानसिनि जिबना बिदिनोसै थास'लाइनि दै बायदि थ' जियानो हक लोगोफोर लोगो मोनगोन बिदिनोसै बाहेरायाव गोबांथार खस्थ' स्ट्रागोल आरो खस्थ' खालामखानांगोन मानसिनि जिबना खस्थ'खा बयनिबो थाखाय नङा दे नाथाय गोबां मानसिफोरा माने न'आव आरामै थानानै जानायफोरा एथ'बां इजि नङा आरो जायफोरा माने खस्थ' खालामनो हायो बिसोरनि थाखाय माने जेराव रायजायोब्लाबो सहायनो हानांगोन आरो जानाय लोंनायफोरखौ सहायनो हानांगोन ना बेबायदिनो क्लाइमेटफोरजोंबो एडजास्ट जानो हानांगोन थ' क्लाइमेटजों अट'मेटिक एडजास्ट जाखायो नाथाय फार्स्ट समाव स्ट्रागोल जायो आरोना एसे खस्थ'आ जायो लोगोफोर बांद्राय गोलाव खालामनो सानाखै भिडिअ'आ बेसेखिनियानो आङो बाजारथिं ओंखारलांनोसै एसे बाजार खालामनो आरोना थ' जानोबोथ' नांगोन ना थांनानै थानांगोन थ' बिदिब्ला लोगोफोर गोजोन्थों नेक्स्ट भिडिअ'आव लोगो मोनगोन आरो जायफ्रा गोसो बाहेरायाव फैनो हागोन बाहेरायावबो आर्निं खालामनो हायो गोबांफोरा दङ बेबायदिनो मोजां मोजां खामानिफोर मावनानैहाय आरो जोङो आउट कान्ट्रियाव थांनो हायोबा बांसिन मोनो थ' आंबो बेनिखायनो भिजा बायदिसिना बानायनो थाखाय एसे रांनि गोनांथि आरो खायफा कम्पानिफोराहाय बेबायदिनो भिजाफोरखौबो हरो आरोना भिजा सिजा गासैबो हरो ट्राइ खालामगोन मा जायो बेबायदिनो जुदि फ्रियावनो जुदि भिजा मोनोब्ला आरो बेबायदिनो पासपर्टफोरखौ जुदि मोननो हायोब्ला स' गोजानसिम आंबो बिरनो थाखाय प्लेनिं खालामगासिनो दं बेनिखायनो एसे रांनि गोनांथि जानानै फैदों थ' आङो बे रांखौ एसे खामायग्रोनो सानगासिनो आरोना थ' लोगोफोर नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन गोजोन्थों बाय